गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिसिनि बाजेट जथुमा जागायजेनबाय। गिबि बाजेट जथुमावनो दुंहाव थासारि। बेरेखा हान्जानि सोद्रोमाफ्रा सोंथिनि समखौ उल्थां फाल्थां खालामनायखौ हेंथा खालामदों। बाजेट जथुमनि समावनो बेरेखा दोलोनि सोद्रोमाफ्रा जथुम एंगारनानै ओंखारबोयो। बेरेखा दोलोनि दैदेनगिरिया बुंदों, खुगानिफ्राय गोदै गोदै लेक्सार बुंनायनिख्रुइ खामानि मावनाया देरसिन। बिटिसि बाजेट जथुमनि समाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरि एमसिएलए देरहासार बसुमतारीनि गोख्रों सोंखारनाय। बिटिआर सरकारनि हेंथायै गोख्रों धरना। प्रमद बर' हुसियार, प्रमद बर' गो बेक बायदि प्लेकार्ड बेनार लानानै गोख्रों खुद्रिसारदों। फेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो जुगामि खालामनांगौनि दाबिजों 3 घन्टा सोमावसारदों। फेन्सार फरायसालिखौ सरकारि खालामाबा जों जिराया होनना गोख्रों खुद्रिसारो। रायजोआव उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनाया बांदों। मैया 7 बोसोरनि सासे उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामनाय लंफट महिम शर्माखौ पुलिसा दिनै एनकाउन्टार खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि पुलिसनि आवथायनिफ्राय खारखोमानो नाजानायनि थाखाय जिनाहारि खालामग्रा महिम शर्माखौ बिश्नाथआव पुलिसा गुलि गावो। गुलि नांजाना महिम शर्माया गोब्राब जखम जादों। मख'नो गोनांदि मैया महिम शर्माखौ रायजोआरियै सेन्देल फैथा गानहोना बेरायहोना साजा होदोंमोन। बिनि उनावनो पुलिसनो गथायो लंफटखौ। लंफटआ दिनै पुलिसनि आवथायनिफ्राय खारखोमानो नाजानायनि थाखाय पुलिसा बिश्नाथआव जिनाहारि खालामग्रा महिम शर्माखौ गुलि गावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि मन्त्रि रन्जित कुमार दास आरो भबानिपुर बियाबनि एमएलए पनिर तालुकदारा दिनै पाठशालानि एसटिअ एग्रिकालचार अफिसाव आबादारिफोरनो पावार टिलार राननानै होदों। मख'नो गोनांदि नेशनेल एग्रिकालचार डेभेलपमेन्ट प्रग्रामनि जोहै आबाद बिथिंखौ रायजोआव जौगाहोनो आबादारिफोरनो पावार टिलारखौ राननानै होयो। मोनसे गोमोथाव खौरां। सासे बिमानि गोरबोआव जोनोम मोनदों गोमोथाव गथ'। मोदोमा मोनसे, खर'आ मोननै नांजाबनाय। बे जाथाया जादों मध्य प्रदेश रायजोनि रतलामाव। खौरांनि बायदिब्ला शाहिन मुंनि आइजोनि गोरबोआव गथ' सासे, खर' मोननै जोनोम जादों, जायखौ नोंथांमोना सावगारियाव नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि गथ'खौ रतलाम एसएनसिअआव दसे दोनथ'ना इन्दरनि माइ हस्पिटालाव दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। रायजो सभानि एमपि बिजाथि देरहानाय बिथांमोना दिनै समायखिरा लाबाय। आसामनिफ्राय बिजेपि इउपिपिएल दोलोनि बिजाथि रायजो सभानि एमपि पबित्र मार्केरेटा रोनग्रा नार्जारी आरो नागालेण्डनि बिजेपिनि केन्डिडेट एस पांनन कनियाक बिथांमोना दिनै रायजो सभानि पार्लियामेन्ट हाउसआव समायखिरा लाबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आसामाव दावबायफैगोन। बे गोनांथार बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिया फैगौ एप्रिल दाननि 22 अक्ट'आव डिब्रुगड़आव गोदानै लुफुंनो लानाय केन्सार हस्पिटाल इन डिब्रुगड़खौ अन्थाइ खुन्थिया गायसननो फैगोन। बेजों लोगोसे रायजोनि गंद' गोदान केन्सार हस्पिटाल लुफुंनायनि अन्थाइ खुन्थियाखौबो गायसनगोन होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे रायजोआव गोबां जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंथिदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।